खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ मैया इउपिपिएल दोलोनि 28थि CWC मेल खुंनाय जादों क'क्राझारनि बनरगाव कमिटि हलाव। इउपिपिएलनि CWC मेलाव बाहागो लायो रायजो सभानि सोद्रोमा प्रमद बर', इउजि ब्रह्म आरो लोगोसे राजु नार्जारिजों लोगोसेनो गासैबो जिल्लानि दैदेनगिरिफ्रा मेलाव नुजाथिदोंमोन। मैयानि बे हाबाफारियावनो रायजो सभानि MP प्रमद बर'आ इउपिपिएल नागारनाय राकेश ब्रह्मनि फारसे गिबि खेबै खुगा बेखेवदों। दोलो नागारनाय आरो फैनाय बियो जाबाय थायो। इउपिपिएल नागारनाय राकेश ब्रह्मखौ लाना बेबादि बिबुंथि होदों। सासे थांनाय सासे फैनायजों पार्टिया जेबो गोहोम गोग्लैया। गासिबो पार्टियाव नुगोन सोरबा थांदों सोरबा फैदों। बेबादि सोलाय सोल' जाबाय थानाय जाथाया गोदान बाथ्रा नङा। जोंनि एजेन्डा मिशन आरो बिजनआ रोखा दि जों खामानि मावलांबाय थागोन। सोरबा थांगोन सोरबाया फैगोन राजखान्थियाव जाबाय थायो, नाथाय जों जोंनि थांखिखौ मावलांबाय थागोन होननानै बेफोर बाथ्राफोरखौ बुंथिदों खौरांगिरिनि सिगाङाव बिटिसिनि बारग' चिफ प्रमद बर'आ। बड'लेण्ड हालामनि थाखाय गेलेनाय बिथिङाव मोनसे गोजोनथाव खौरां। साब्रै उसु गेलेगिरिफ्रा हादोरारि गेलेनाय बादायलायनायाव मेडेल देरहानो हादों। भबानी ब्रह्मआ तावलु नान्दाव आयदायाव ब्रन्जनि मेडेल देरहानो हायो। दैजि राभाया बागुवाजान आयदायाव सनानि मेडेल देरहानो हायो। रंजाली ब्रह्म आरो भबानी ब्रह्म डुवेल इभेन्ट तावलु गेलेनाय आयदायाव ब्रन्जनि मेडेल मोननो हादों। बेबायदिनो सिबिका रामसियारिया नान कुवान टाइप आयदानि गेलेनाय बादायलायनायाव ब्रन्जनि मेडेल देरहानो हायो। आसामनि नैथि खेबनि थाखाय गिबि मन्त्रि महरै समायखिरा लानाय डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मन्त्रि आफादखौ फेहेरबाय। बे बारायनाय मन्त्रि आफादा फैगौ 5 जुन 2026 शुक्रबार कालाराव समायखिराखौ लागोन। बै सानखालि गिबि मन्त्रिया फिन आरोबाव समायखिरा लागोन। बेलासि 12:45 रिंगायाव नोगोरमानि कानापारानि ज्योति विष्णु कलायाव समाय लानाय हाबाफारिखौ थि खालामनाय जादों। बे समायखिरा लानाय हाबाफारियाव गोबां गागि MLA-फोरनि अनगायैबो गोदानै सायख'जानाय साब्रै एबा गोबां MLA-फ्रा बाहागो लागोन आरो मन्त्रिफोरा बाहागो लागोन। बेबारनि फिन मन्त्रि फेहेरनाय आयदायाव सोरनो होगोन मन्त्रिखौ, बेखौ 5 जुन खालारनिफ्रायसो मिथिनो मोननाय जागोन। गोबां जायगायाव जिनाहारि खालामनाय जाथायखौ खोनानो मोनबाय थायो। बेबादिनो माजुलियाव उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनाय जाथाय। जिनाहारि खालामनाय जाथायनि दायाव 2 लाइमोनजों लोगोसे 6 सुबुंखौ हमनाय जादों। मख'जाथावदि आसामनि माजुलि जिल्लानि गरमुर पुलिस थानानि सिङाव थानाय गंसे गामिनिफ्राय सासे 12 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि मोनसे सोमोनांथाव जाथाया सोराङाव फैदों। खौरां मोननाय बायदिब्ला बे जाथाया बै समाव जादोंमोन जेब्ला उन्दै हिन्जावसाया गावनि न'आव हारसिं दंमोन। पुलिसा बे जाथायजों लोब्बा थानाय 2 लाइमोनजों लोगोसे 6 सुबुंखौ खादों। दायनिगिरिफोरखौ कगेन दले, धर्मकान्त पेगु, जगेन दले आरो नाथुराम दले होनना सिनायथि मोनदों। उन्दै गथ'साफोरखौ रैखाथि होनाय आयेनारि खान्थि बादियै 2 लाइमोननि सिनायथिखौ फोसावनाय जायाखै। जाथायनि उनाव पुलिसा नायबिजिरनायखौ जागायो आरो दायनिगिरिफोरखौ हमनो हायो। मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जादों। आरोबाव आयेनारि बिजिरनाया सोलिगासिनो दं होननाबो मिथिनो मोननाय जादों। आथिखालाव गोबां समाजावनो मानसि गोमानाय जाथायफोरा जाबोबाय थादों। बेबादिनो सिमेन्टसापरियाव गोमाना दं 2 फिसाजोनि बिमा। न'खराव दावराव दावसि सोमजिहोदों 7 जाल्लानि जेंना, जेराव निरन्जन गगैनि बिसि आरो 2 फिसाजोनि बिमा सिमेन्टसापरिनि साखाथियाव थानाय मिलन बालि गामिनि थागिबि रिंकु गगैया दाननैसो सिगांनिफ्रायनो गोमानानै दं। बियो दान मोननैनि सिगां सिलाफोथार मेडिकेलाव थांगोन होननानै न'निफ्राय ओंखारलांदोंमोन, नाथाय दिनैसिमबो न' फारसे फैफिनाखै एबा न' फारसे गिदिंनानै फैफिनाखै। बेनि उनाव न'खरनि सोद्रोमाफोरा गुबुन गुबुन जायगायाव नागिरनो नाजायो, नाथाय फेलें जायो। गावनि 2 गथ'खौ नुनानै बिसोर पुलिसनो खौरां हरो। दासिमबो दिनैसिम न'खरनि एबा मावख'गिरिफोरनिफ्राय जेबो खौरां मोननाय जायाखै। बेनिखायनो न'खरनि सुबुंफोरा जोबथारनायाव खौरां बिजोंनि गेजेरजों गथ'फोरनि थाखाय न'आव फैफिननो थाखाय खावलायहरदों गावनि बिसिखौ। बेनि गेजेरावनो जाय सोरबा रिंकु गगैखौ मोनो एबा बबेयावबा नुयो बिसोरखौ जगाजग खालामनो एबा 7896815256 जानबुं नम्बराव खौरां हरनो खावलायदों। वेस्ट बेंगलनि हावड़ानिफ्राय गोमानानै थानाय 4 फरायसुलिफोरखौ बोखांनो हादों।
गुवाहाटीनिफ्राय गोमानाय साब्रै उन्दै फरायसुलिखौ जोबथारनायाव वेस्ट बेंगलनि हावड़ानिफ्राय बोखांनो हादों होनना खौरां मोनदों। खौरां मोनबावनाय बायदिब्ला 11 निफ्राय 12 बोसोर बैसोनि गेजेराव थानाय थाखो 6 आरो थाखो 7 आव फरायबाय थानाय हिन्जावसाफोरा थांनाय समबारखालि गुवाहाटीनि बेलतला बनगाव ओनसोलाव फरायसालिसिम थांबाय थानाय समावनो गोमानानै दंमोन। अजद होनायनि उनाव बशिष्ट पुलिसा नायबिजिरनायखौ जागायदोंमोन। नागिरनायनि हाबाफारि जागायो आरो 24 घन्टानि गेजेरावनो हावड़ानिफ्राय साब्रैबो हिन्जावसाफोरखौ रैखाथियै बोखांनो हायो। पुलिस बिबानगिरिफ्रा बुङो दि हिन्जावसाफोरखौ रैखा खालामदोंब्लाबो दासिमबो बिसोरनि गोमानायखौ लानानै सोमजिनाय थासारिखौ मिथिनो थाखाय आरो जाथायाव सोरबा गुबुन सुबुंफोरा लोब्बा दंना गैया बेखौ मिथिबावनो थाखाय गुवारै नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना पुलिस फारसेनिफ्राय फोरमायदों। बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि दैदेनगिरि बtr नार्जारिया सिखोना जोहोलाव माहारियारि हाग्रामायाव बिफां गायनाय हाबाफारियाव बाहागो लादों। एभारग्रीन चेरिटेबल ट्रास्ट, BTC फरेस्ट डिपार्टमेन्ट, WTI आरो 125 इक' टेस्क फर्सनि बानजायनायाव सिखोना जोहोलाव माहारियारि हाग्रामानि सिङाव थानाय साम'खा दैसा साखाथियाव मिथिंगा आबहावा संरैखा गोग्गो लाखिनो बिफां गायनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव BTCनि डिस्ट्रिक्ट फरेस्ट अफिसार श्री प्रदीप कुमार बुया, खौरां रेन्जनि रेन्जार शर्मिला बसुमतारी, बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि बtr नार्जारी, बर' माहारियारि आफाद एबा बनसुनि आफादगिरि बनजित मंजिल बसुमतारी, एभारग्रीन चेरिटेबल ट्रास्टनि मासिगिरि राजीव नार्जारी आरो गुबुन बिबानाव थानाय सोद्रोमाफोराबो बाहागो लादों। क'क्राझार सिखोना जोहोलाव माहारियारि हाग्रामायाव गावनि बिमानि फांसे बिफां गायनाय हाबाफारि खुंफुंदों। बाक्सा जिल्ला सिंनि बाथाबारि हाग्रा मावख'नि भुटान कुटियाव थैनाय थासारियाव मासे मै बोखांनो हादों। बाथाबारि हाग्रा मावख'नि मावफारियाफोरा बोखांदों मैया मासे मैनि गोथै सह'खौ। फोरमायनाय बायदिब्ला न'खरनि सोरगिदिं सोंना दोननाय गुनानि नेटआव नांनानै बे मैया जिउ गोमानो गोनां जायो। इयुनाव बाथाबारि हाग्रा मावख'नि मावफारियाफोरा खौरां मोननानै मैनि गोथै सोलेरखौ बोखांना नायबिजिरनो लाङो होननानै खौरां मोननाय जादों। BTCनि EM आक्तारा आहमेदा INPR बिफाननि खामानि मावनायखौ नायफामनाय आरो सुबुं फोनांजाब गोहोखौ गोख्रों खालामनायाव हाबा मावनांगौ होननानै नारसिनदों। खौरां आरो सुबुं फोनांजाब थामहिनबा INPR बिफान BTCनि गोदानै थिसनजानाय मावफुं सोद्रोमा EM बेगम आक्तारा आहमेदा मैया क'क्राझाराव थानाय INPR बिफाननि RO काम THT मावख'आव दावबायहैयो आरो मावख'गिरि आरो मावफारियाफोरजों बेनि खामानि मावनायखौ नायसंनो आरो सुबुं फोनांजाब आरो गोसारथिखौ गोख्रों खालामनो थाखाय मावथांखिफोरनि सायाव सावरायो। गिबियावनो बिफाननि मावख'गिरि आरो मावफारियाफोरा बिथांखौ मान बावहरो आरो मावख'आव बिथांनि गिबि मावख'आरि दावबायनायखौ गोसो गोरबोजों बरायनानै लायो। बे मेलनि गेजेरजों बिफाननि सोलिफुबाय थानाय हाबाफारिफोर, खारिथि गोसारहोनायनि थाखाय सोलिबाय थानाय आदब आरो खुंथाय आरो सुबुंफोरनि गेजेराव फोनांजाबखौ बांहोनो थाखाय राहा लानायनि सायाव गुवारै सावरायनाय जायो होनना मिथिनो मोन्दों। मावफुं सोद्रोमाया गासै BTCआव बिफाननि दानि सोलिफुबाय थानाय खामानिफोरखौ नायफामफिनदोंमोन आरो मावख'गिरिफोरनिफ्राय बेनि मावफुंनाय आरो इयुननि मावथांखिफोरनि सोमोन्दैबो बाथ्रा फोरमायो। आथिखालाव बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ गोबां थैहां बरफहां थानायखौ नुनो मोन्दों, जेराव गोबां फरायसालि एबा गोबां बर' बिजोंनि फरायसालिफोराव फोरोंगिरिनि आंखाल, लेखा फरा एबा लेखा बिजाबनि आंखाल जानायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो बर' बिजोंनि गंसे जय बद्र बड' गेजेर फरायसालिया थैनायनि लामायाव। धेमाजि सिलाफोथार हालामनि सिलाबालि गामियाव 1979 मायथाइयाव गायसनजानाय जय बद्र बड' गेजेर फरायसालियाव फोरोंगिरिनि आंखाल नुजाथिदों। सानैल' फोरोंगिरिजों गंसे गेजेर फरायसालिनि फरायसाफोरखौ फोरोंबोनांबाय दं। गाहाय फोरोंगिरि कनक गयारिया फोरमायनाय बायदिब्ला गावहाबो बोसोरनैनि उनाव आजिरा मोनसिगोन। दा खोथाया जादों गंसे गेजेर फरायसालियाव सासे सानै फोरोंगिरिफोरा गासैबो आयदाखौ फोरोंजोबनो हागोन ना? बर' बिजोंखौ आसाम सोरखारा बबे नोजोरजों नायदों? एखनबा बिजाबनि आंखाल, एखनबा फोरोंगिरिनि आंखाल खालामनाय नुथाय। बर'नि माहारियारि आफादफोरा आसामनि सोलोंथाइ बिफान गाहायफोरनो
गोबां बार लिस्ट डाटा होसेयावबो दिनै फोरोंगिरिनि आंखालखौ सुफुंना होआखै होनना खौरांगिरिनि सिगाङाव बेबादि फोरमायदों। दुलाराय बर' हारिमु आफादनि बुंथिगिरि लोगोसे लोरगि थियेटार ग्रुपनि नेहाथारि आरो बागुरुम्बा दोहौ एक्सपार्ट कमिटिनि कोअर्डिनेटर बिथां सन्जीब कुमार ब्रह्मआ गोबाव समनिफ्रायनो किडनी, लिभार, जन्डिस आरो टाइफयडनि जेंनाजों भुगिनांना मिशन हस्पिटाल साकसाका कुचबिहाराव एडमिट जानानै दं होनना बे समाव मिथिनो मोन्दों। बिथांनि देहाया जाहाथे थाबैनो मोजां फारसे फैफिनो बेखौनो आसा खालामनाय थाबाय। 45 नं बेरगाव बियाबनि एमएलए महेश बर'आ गामि गामि सुलाद लाहैदों। आसाम आयेन आफादाव गोदानै रां बावजा जुथुम जानायनि सिगां बियाबनि सिङाव थानाय गामि गामि दावबायना जेंनानि सायाव बुजिनो आरो सुफुंनो थाखाय राहा लानो आवगायबोदों। 45 नं बेरगाव आसाम विधानसभा बियाबनि एमएलए महेश बर' बिथाङा दिनै सानसेयावनो डिमाकुसिनि कासिबारि, सा-खोला सिकारि बांला, दारागासुबा, सनाजुलि बायदि बायदि गामिफोराव बिथाङा दुंब्रुदै हागौमानि जेंनाफोरखौ सुस्रांनो नाजागोन होनना फोरमायथिदों। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फिन आरोबाव फोसावनो लादों गेदेमा रन्जन दैमारिनि बागै। जों बयबो मिथिगौ मोनसे समाव आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय हारिनि रैखाथिनि थाखाय बर'नि हाथियार लाग्रा आफाद जोनोम होनानै गोबाव सम सोरखारनि हेंथायै दावहा नांबोनाय बयजोंबो मोजां मोनजाग्रा रन्जन दैमारिया दासिमबो जोबथेसालियाव दं। सिबिआइ केसजों एक्टिभ जानानै थानायनि जाहोनाव बिथांजों लोगोसे माखासे बारग' एनडिएफबी केडारफोरा दासिमबो जेलावनो दं। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि 2026 नि गेजेराव सुप्रिम कर्टनि फाइनेल रायखांनाय एबा गोदान हियारिंनि थारिखआ पाब्लिक डमेनाव फिन फोसावजायाखै। उकिलफोरनि सम मोनै आरो गुबुन गुबुन आयेनारि जाहोनफोरनि थाखाय हियारिंआ दोनथ'जागासिनो दं। बेराफारसेथिं बिथां गेदेमानि बिनानाव डक्टर अनजालि दैमारिनि नाजानाय आरो गोबां बारग' एनडिएफबीफोरनि गोख्रों नाजाबोबाय थानायजों गोबां खेब हियारिं जानानै थांदोंब्लाबो मोजां फिथाइ थायाखै। जेराव रन्जन दैमारिनि गोबां खेब बेल हियारिं जानो गोनां समावनो उकिलफोरनि सम आरो खाबु होनो हायैनि जाहोनाव गेदेमा रन्जन दैमारिनि हियारिंआ आद्रा जानानै थादों। माब्ला बिथांनि फिन हियारिंआ जाफिनगोन, माब्ला बिथाङा जोंनि गेजेराव बर' हारिनि गेजेराव उदां जानानै फैनो खाबु मोनगोन। बेराफारसेथिं बर'नि गोबां गोजौ थाखोआव थानाय दैदेनगिरि राजखान्थिगिरिफोरखौ आथिखालाव गेदेमा बिथांनि फारसे जेबो बाथ्रा गारां दिखाङैखौ नुनो मोन्दों। उदां खालामनांगौनि थाखाय सोरखारनि हेंथायै सोर बाथ्रा बुंगोन? जेराव गेदेमा बिथांमोन एबा राजखान्थिगिरिफोरखौ दासिम जेबो बाथ्रा बुंनायखौ एबा गोदानै बाथ्रा बुंफिननायखौ नुनो मोननाय जायाखै। सोर गारां दिखांगोन रन्जन दैमारिनि थाखाय बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। बे बाथ्राखौ मख'नो गोनांबावदि बर'फोरनि थामथि गोरोबथा बिटिआर गोरोबथानि गेजेरजों एक्स एनडिएफबीफोरनि जेंना बारग' एनडिएफबीफोरखौ जेलनिफ्राय उदां लाबोनायनि दफाया दंमोन, जेराव गेदेमा रन्जन दैमारियाबो सागानगिरिमोन। दा बे दफानि गेजेरजों रन्जन दैमारिनि अनगायै माखासे बारग' एनडिएफबीफोराल' उदां अख्राङाव फैबाय। एक्स एनडिएफबीफोरनि जेंना, साख्रिनि जेंना, थांना थानायनि थाखाय राहा खालामनानै होनो थाखाय थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव एबसु, एनडिएफबी, इउबिपिअ आरो आसाम सोरखार भारत सोरखारनि जथायै बिटिआर एकर्डआ जानानै थांदोंमोन। जाय एकर्डआव गोबां दफाफोरा दंमोन। बेनि गेजेरावनो बारग' एनडिएफबीफोरखौ एबा बारग' एनडिएफबीफोर जायफोर बिथांमोना जेलाव दं बिथांमोनखौ जेलनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनानै बिथांमोननो थांना थानायनि खाबु खालामनानै होनाय बे मोनसे दफा दंमोन। नाथाय बे दफाया दासिमबो मावफुंजायाखै, आद्रा जानानै थाबाय। बेराफारसेथिं गेदेमा रन्जन दैमारिया दिनैनि समाव मानो बेबादि जोबथेसालियाव थाबाय थानो गोनां जाखो? सोर गारां दिखांगोन गेदेमा रन्जन दैमारिनि थाखाय? सोर दैदेनगिरिया, सोर राजखान्थिगिरिया उदां खालामनांगौनि थाखाय हाबा मावगोन? बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय एसएसएलसी आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो
HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।